खुलुमबाय अरुण ब्रह्म इउटुब चेनेलाव गासैखौबो फरायबाय बेबायदि जाथायखौ जोंनि ओनसोलाव जों गिबि खेब मोनदों होननांगोन सानसेयावनो सानै बोराय बुरिया रुंसारि जानाय थारैनो बे बाथ्रानि सायाव एसे मिथिगोन आरो बे नैबे हाफावखौ नुनानै मिथिखादों जानो हागौ नोंथांमोना बे मोनसे हाफाव बे मोनसे हाफाव बे मोननै हाफावआव सानै सुबुं दङ बे सानै सुबुङानो जाहैबाय सनापुर गामिनि सानै बोराय बुरि जरासे बोराय बुरि बे जरासे बोराय बुरिखौ मैया जोङो खोनानाय बायदिबा बिथांमोना सानसेयावनो गोबाव सम रायजो जाखांनायनि उनाव बैसो जानानै गावसिनि दिन बोथोर बायदि बिथांमोना जोबथा हांबोयो थारैनो बे समायना बे ग्रोम ग्रोम हाग्राबारि बे हाग्राबारियानो जाबाय जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्सापुरि सानजारि नोगोर समखं पन्सायतनि सिङावनो थानाय सनापुर गामिनि गोथैसालि जों गोथैसालि होनो बांसिन गोथैसालि होनोबा बेयाव गोथैफोरखौ दोनफैयो रुंसारि जानाय सुबुंफोरखौ दोनफैयो थारैनो बे बाथ्राया जाहैबाय बिथांमोना गोबाव सम रायजो जादोंमोन गोबाव सम बोराय बुरि जानानै जिउ जोबथा हांबोबाय थारैनो बिनि सायाव बिथांमोननि न'खरनि सुबुंजोंनो थांनानै सावरायहैगोन बिथांमोना बेसेसो गोबाव सम रायजो जाखो आरो बिथांमोननि न'खरा साबेसे आरो बिथांमोना बेसेसो सम गोबाव गोजान रुंसारि जानाय हमना ला जोङो हयथ' सासेया सानसे सिगां बा सासेया सानसे उन बिदि जानो हागौ खोनानाय बायदिब्ला खिन्थु सानसेयावनो एसेल' दोनना थांखांनायनि उनाव बुरिया रुंसारि जायो बेबायदि होननानै जों खोनानो मोन्दों थारैनो बे बाथ्राखौ नैबे समाव जों मिथिगोन आरो नोंथांमोना बे हाखरखौ बा हाफावखौ फोथायाबो जानो हागौ खिन्थु जोंनि बर'नि नियमाव सासे सुबुंनो थाखाय सासे ओंखाम मोनसे थौआव बा बिदि बेखौ हानि थौ होनगोन बेखौ जोङो बेबायदि मोननै थौ बेयाव नुनो मोन्दों सासेनि थाखाय सासेनि थाखाय मोनसे आरो बै हासुङाबो सासेनि थाखाय मोनसे थिग बेयाव जरासे नुदों बेयाव जरासे नुनायनि मेन जाहोनानो जाबाय बेयाव बोराय बुरि सानैबो एखे समावनो बे बुहुमनिफ्राय बिदाय लायो थारैनो बिनिनो फोरमान आरो बेयाव गंनै बथलबो नुदों बे गंसे बे बोरायनि बे बुरिनि बे बाथ्राखौ फोरमायदों थारैनो जों बिथांमोननि न'आव थांनानै बिनि बाथ्राखौ एसे सावरायनो नाजागोन खेलाखौ मिथिनो थाखाय जाय बिथां बे रुंसारि जानायनि फंबाय शिबचरन बसुमतारी नोंनिया शिबचरन बसुमतारी बिथांजों जों रायज्लायगोन जोङो गिबियावनो अरुण ब्रह्म इउटुब चेनेलाव बरायबाय दा जिहेथु मैया जों खोनानो मोननाय बा मिथिनो मोननायब्ला बे सनापुर गामिनि सानै जरासे होननांगोन जरासे बोराय बुरि जानानै बिथांमोना सानसेयावनो रुंसारि जायो थिग बे रुंसारि बिदामोन होनदों नामा मा नाममोन बेना बसन्त बसुमतारी ओमफ्राय नोंनि बाजै जायोमोन बाजै बे महेस्वरि बसुमतारी ओरैनो बिनि बैसोखौ मिथिगौ ना बैसोआथ' आदानिया अन्तत 92 बैसो जाबायमोन 92 बैसो जथेस्थ' बैसो बेयो जथेस्थ' बाजैनि आंनि बाजैया जाबाय 87याव सहैबायमोन 87 बेबो जथेस्थ' बैसो जादों जुदि गोदोनि मानसिखायसो बेबायदि गोलाव बैसो जानानै रुंसारि जादों आरो ओरैनो जों खोनानो मोननाय बायदिबा माने एसेल' गेप जादों आरो बिसोर थाबैनो रुंसारि जानाया ओरैनो मेन जायगाया गोदो बे सनापुर बेयावनोखामोन ना बेनि सिगां बहाबामोन बिनि सिगां बिजिनि खामारपारा होननाय गामिनिफ्राय खारबोनानै दरंआव दैफां खैरिबारियाव दङमोन सम मोनसे बहुद गोबाव रायजो जादों बेयावनो जुलि जराया जादों बिसोरा बाजैजों आदाजों बे दरं दैफां खैरिबारियाव ओमफ्राय सानैजों बेयावनो लोगो मोनलायनानै रायजो जाबाय ओमफ्राय मोजां मोनलायना लानायमोन नामा मोजां मोनलायनानैथ' लायाखै सोंलायनानै खोथा बाथ्रा गोरोबलायनानैसो हाबाखौ लालायनाय जादोंमोन आरो ओमफ्राय ओजों नैबेयाव ओजों होननानै मिथिबाय नैबे सनापुर गामि धेमाजि बेयाव ओरैनो बेसेसो बोसोर जाफैखो आरो बेसेसो समाव बेयाव खारबोनायमोन
बेखौ आंहा गोसोआव एसेबां आन्दाज गैला सनफोरखौ ओजों रायजो जानानै फिसा फिसौ मोनखाबायमोन मोनखाजोब्बायमोन सासे फिसा हिनजाव सानै फिसा हौवा मोनखाबायमोन बेयावनो दैफांखोरि बारियावनो बिनिफ्राय सम मोनसे ताराबारि गबसार होननायखौ जोंनि आफायानो खाथि लुथि खालामनानै सरखारनिफ्राय बिनानै 1000 बिगाखौ खुलिनानै लाबोनानै माबादों हा गोदान बेखेवदोंमोन आरो हा गोदान बेखेवनानै मोनदों रौता थाराबारिखौ थाराबारि होननाय खोनादों ओमफ्राय बिनिफ्राय बेयावनो 15-20 बोसोरसो रायजो जानायनि उनावहाय आदाया एसे जोंहा आफा थैखांनायनि उनाव गोसोखौ माबोरै मोनखो बियो जावलिया बावलिया बायदि जाबाय नामा माने गोसोआ थानो सानस'नो सुखुवासै हायाखिसै सानस'नायसै नामा बिनिफ्रायनो नैबेयाव बेनिफ्रायनो बे हा गोदान नागिरलाबायनो हमबाय ओमफ्राय हमनानै नैबे नैबे सनापुर होननाय गामियाव बिबोनां सभाराम होननाया दंफैखायोमोन नालाय नै बिनाव आश्रय लानानै साननैसो थाफैथ'बाय नैयाव रायजो जाफैबाय बेयाव रायजो जाफैथ'बाय ओमफ्राय बेयावनो बिथाङा जोबथा मुगायै बिदायबो लानाय जाहैबाय बेखौनो जों मोनसे साननो गोनां जादों आरो जों नुफेराखै खिन्थु ओरैनो खुगाजों खुगा बेबायदि गोदोनि खोथाखौ खोनाबोदोंमोन जे गोदो बेसे गोदो बुंनो हाया खिन्थु बाथ्राया बेमोन जे गावनि फिसाया थैयोब्ला बिसिखौ फबफानाय रायजो बे गोदोनि खोथासोमोन बेखौ जों मिथिया खिन्थु दिनैनि दिनाव जितु बेखौनो जोंनि नैबे ओनसोलाव बे जानायलाय बे जाथाया एसे माने बोरैबाबा गोमोथाव आरो गोजोनथावबो जिहेथु 50-60 बोसोर बैसो जुदि ज' थालायनानै सासेया हरखाबै गोमालाङोबा सासेया थानायाव बहुद जोङो उसुबिदा माने उसुबिदाथ' नङा हारसिं माने जरासे दाउआव मासेया गावथार जायोबा मासेया बोरै आलाय सिलाय जाना थायो थिग बेबायदि नांनानै थायो थिग बेबायदि जोङो नुनो मोनो खिन्थु बिथां सानैनिया जिहेथु बिथांमोना हयथ' गेजेराव इसोरनिखौ लानानै हयथ' समायखिरा लादोंमोन खोमा बिनिखायनो बिथांमोना सानसेयावनो एसेल' हेरफेर नङा होमबा 3 घन्टानिल' हेरफेर होननाय खोनादों बेखौ दोननानै फैयोब्ला बेबो बिदाय लाबाय दोननानैथ' फैयाखै दोनहैदोंल' खबराव अब्ला आरो सहैबाय जे सासेयाबो गैला होमबाथ' माबोरै जाखो दे बिदिबा जावग्राफ्रा आरो बिनिबो हाखर जावदो जों लायफिनसै होननानै बेखौ दोनथ'बाय दोनथ'नानैसो गारबोदों बेखौ फबथ'नाङा दै ज' फबगोन होननानै ज' फबगोन माने जिखुनु जावबाय थानाय हाखराथ' आलाग खिन्थु दा उनाव ज'हैनो जोंबो नायबोदों जोंबो बिदिनो खालामगोन दोनथ' जों लाना फैग्रोदिनि बेखौबो होननानै फैनानै खावसेया रायजोफ्रा बेयाव मा नेम निथि खालामनांगौ खालामखांनायनि उनावहाय बेखौबो लांबाय हाखरखौ जरासे खरसे खरसे बेलेग जावखाबाय जावखांनायनि उनाव बिथांमोनहाबो बे लांफैग्राफ्राबो लाना थांबाय जेब्ला सहैयो हजोंहाय मा नेम खान्थि दङ बर'नि गेजेराव बा समाजनि गेजेराव बेखौ खालामखांनायनि उनाव आदाखौ फबग्रोबाय बेखौ फबखांनायनि उनाव बाजैखौबो गावनि हाखराव फबबाय बेबायदि खालामनाय जादों आरो बिनि गेजेरजों जोङो बेबायदि जानायाव न'खरनिफ्राय माबायदि मोनदों एसेनो आंथ' बहुद मोजांसो मोनदों जारिमिनाव खोनानायखौ दिनै मोगथाङाव थैनायसै अबस्थायाव लोगो मोननायखौ बिराद माने आनन्दबो मोनदों आरो फारसेथिं बिस्रा संसार जानांगौ दिनबो गैखाला जोबखाबाय जोबथि मुगाखा आरो न'खराव फिसा फिसौखौ बिसोरो बहुद दिन खस्थ'बो होबोबाय गतिके बिदि खस्थ' होबाय थास्लायस्लाय थांस्लायनाया मोजां होननानै आं दाख्लै बैसागोनि सिगाङावबो बुंलांखानायमोन फैदोंमोन एसे ओरैनो जब्रा जाना दंमोन ना दंखायोमोन मेगना नुखालामोन सानैबो खिन्थु रायज्लायनो हायो जानो हायो लोंनो हायोमोन नै दाख्लै दैज्लां बायहांआवसो फिसाला खोन्थाहरबावबाय बिदि जाबालै जानो हाला लोंनो हाला ओइ रौता ताराबारि गबसारनिफ्रायसो फैदों रौता ताराबारि गबसारनिफ्राय
ओमफ्राय नोंसो फैखादोंमोन नायस्रांनो माने हायोब्ला लोगोसे बिदाय होनानैसो फैथारगोन होननानै आं फैखादों आरो बेबायदिसो फैखादोंमोन बेबायदि हिसाबै बानायफैदों नोंसो होमबा औ माने नोंबो जिहेथु बोरायथारबाय बुरैथारबाय बे थैयागौमानि आं इयावनो थाथ'नानै बिदाय होनानैसो फैथारसै बिदाय होनानैसो आङो न'आव रिटार्न जागोन होमबाथ' नोंहाबो खाफाल गोनां औ बेबायदि हिसाबै आं लोगोबो मोनबाय आरो बिदाय रायजो होनानै राजाजों थाफानानै बिदाय होनोबो मोनफाबाय बेबो सानैखौ बे आदा बाजैमोनखौ सानैखौबो माने आद्रा थायासै आरो नोंहा थायासै बेवहाय आंहा बहुद माने गोजोननाय थाबाय आरो न'खरखौबो बहुद सुख सान्ति जाबाय होननानै आं सानबाय आरो फिसाफोरखौ बेनोमोन जिहेतु जोंनि बे सिमेन्ट सापरि नि सिङाव थानाय समखं थिनालि समखं पन्सायत नि सनापुर गामियाव सानै जरासे सैथोजिगनि बोराय बुरि होननांगोन बिथांमोना सानसेयावनो गोबाव सम रायजो जाबोनानै बे सनापुराव फैनाया गोबाव जाबाय गोबाव बोसोर जाबाय ओमफ्राय दिनै बे सनापुर गामिनि सासे गागि बोराय बुरिया सानै गागि बोराय बुरिया दिनै 2022 मायथाइनि जुलाइनि 29 जानांगौ 29 अक्ट'खालि जोबथा हांबोयो आरो जोबोद माने मोनसे बे गोजोनथावबो होननांगोन जों बयबो जुदि मानसि सुबुङा बेबायदि खाफाल मोना बोराया मालाबा बिराद गोबाव सिगां आवगोल थाङो बा बुरिया मालाबा गोबां गोबाव सिगां जरासेनि गेजेरावनो दिनै बिसोरनि खाफाला हयथ' निस्सय बेनि गेजेरजों जोङो साननो हायो बिथांमोना सानैबो इसोरनाव आर'ज गाबदोंमोन हयथ' जों थाङोबा सानसेनो थांगोन थिग बेबायदि बिनाय दंमोन खोमा होनना जों साननांगोन आरो ओमफ्राय बेनिखायनो बिथांमोना बे सानसेयावनो बे बुहुमनिफ्राय बिदाय लानो हादों आरो बेखायनो बेयाव साननो हागोन जे इसोर दङ इसोरा बिसोरफोरखौ बेखौनो नेखादोंमोन सोरबा सासेनिखौ नेग्रोदोंमोन आरो ओमफ्राय सोरबा सासे थांनाय लोगो लोगो बेखौबो लांफाबाय निसय बे बाथ्राखौ जोङो नैबे भिडिअनि गेजेरजों रायजो राजाफोरनो मिथिहोबाय बेनोमोन जोंनि सिमेन्ट सापरि सानजारि नोगोर धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सनापुर गामिनि सानै जरासे बोराय बुरिया गावसिनि जोबथा जिउ बुहुमाव जोनोम जानायनिफ्राय बेसेबां बोसोरसिम बिथांमोना दङमोन माइरं लाना फैदोंमोन थांना थानांगौ दंमोन बेखौ आबुं खालामनानै सानसेयावनो जरासे बोराय बुरिया बुहुमनिफ्राय बिदाय लाबाय जोबोद गोजोनथाव थारैनो बेनोमोन दिनैनि भिडिअआ थारैनो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै गाव गावनो एसे बुजिना लानो हागोन आरो मिथिगोन थारैनो बेयाव माबा मोनसे जोङो बिसार खालामलायनो हागोन आरो सुबुंनि जिउआव थारैनो मोगथाङाव सिमाङाबो मोगथां महर लादों होननांगोन बेनिखायनो बिथां सानैया जोंनि गेजेराव माबा मोनसे माबा होलांदों आरो मेसेज होलांदों आरो बेखौ साननांगोन गोजोननाय थाबाय अरुन ब्रह्म इउटुब चेनेलाव थांनाय सानै रुंसारिनि जानानै आरो बिनि न'खरनि जानानै जों एसे टाइम होनायनि थाखाय आरो बे बाथ्राखौ रायजो राजाफोरनो मिथिहोनायनि थाखाय आरो बेखिनिखौ सावरायनानै जोंनि भिडिअनिफ्राय बिदाय लाबाय गोजोन्थों